चिराङाव फिन सिखावनि उदखार साननि समावनो सोमजिदों सिखाव खावनाय जाथाय रावबो गैयैनि खाबु लाना साननि समावनो खावना लांदों गोबां मुवा बेसाद चिरां जिल्लानि खासिकत्रा बावलागुरि गामिनि रश्मि बर'नि नखराव दिनै साननि समावनो रावबो गैयै खाबु लानानै सिखाव हाबनाय जाथाय सोमजिदों दुथां सिखावफोरा दरजा एरखावनानै न' सिङाव हाबना आलमारियाव दोननाय सनानि माला आरो सनानि रिंजों लोगोसे माखासे रांखौ लानानै थाङो आंनि मुङा रश्मि बर' आं गामि बावलागुरि पस्ट खासिकत्रा डिस्ट्रिक्ट चिरां दिनै आंनि न'आव सिखाव हाबदों बे सिखाव हाबनाया आङो फुंनि 8टासो जाबायमोन स्कुलाव थांदोंमोन ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैफिनबा 1टासो जाबायमोन 1टासो जानानै आं न'आव फैफिनोब्ला न'नि दरजा गेटखौ साबिखौ खेंनानै आङो नुबायदि सिङाव दरा मारिनानै थानाय खिन्थु मा जाखो आं बेखौ गिनाय मोनबाय उनावहाय आंना हरै साहाथिंजाय मोनसे दरजा दंबावोमोन बे दरजाखौ आङो बे दरजाथिंजाय फैबाय फैनानै नायफैनानै नुबायदि आंनि न'नि गासिबो न' सिंनि बुस्थुफ्रानो माने सेस लेथेर फेथेर जानानै थाजोबदों ओमफ्राय लेथेर फेथेर जानानै आं खाथिनि मानसिफोरखौ लेंहरबाय जे आंनि न'आव सिखाव हाबबाय आंनि न'आव सिखाव हाबबाय बेबायदि माबानानै उनाव नायबाय आङो लासै चेक खालामजोब्बाय आङो आंनि सनाफोरखौ आङो माबाफोरखौ डकुमेन्टसफोरखौ आरो आंनि गासैबो बेफोरो दंजोबो ओमफ्राय उनाव नुबाय आंनि फिसाजोनि दोननाय सनानि माला आरो सनानि खेरा जरानै दङमोन बिसोरखौ लांजोबदों आरो फैसा एसे दङमोन फैसाखौ आं सनाजों दोनफायोमोन 1500सो जागौमोन आं बारा माबाखाया आं मिथिखाबाय बोथोरखौ सिखाव होननानै मिथिखाबाय बेखायनो आं फैसाखौ माबाखाया ओमफ्राय दा মানে ওই যাওয়ার পিছতে ওলাইছে বস্তুটা আহিছে আর কি ইফালে হয় ওই যে ওয়াল দিয়েও ঘুমাবার পানি ওই যে এটাও খোলা সেইফালৰ হেঁতে কাম কৰা মানুহ হেঁতৰে কিবা আছে নেকি খাই জানে মানে ওই যাওয়ার পিছতে ওলাইছে বস্তুটা আহিছে আর কি এইফালে পাছফালে সোমাইছে নেকি এনেকে ইফালে হয় ওই যে ওয়াল দিয়েও ঘুমাবার পানি ওই যে এটাও খোলা সেইফালৰ হেঁতে কাম কৰা মানুহ হেঁতৰে কিবা আছে নেকি খাই জানে মানে ওই যাওয়ার পিছতে ওলাইছে বস্তুটা আহিছে আর কি এইফালে পাছফালে সোমাইছে নেকি এনেকে ইফালে হয় ওই যে ওয়াল দিয়েও ঘুমাবার পানি ওই যে এটাও খোলা সেইফালৰ হেঁতে কাম কৰা মানুহ হেঁতৰে কিবা আছে নেকি খাই জানে